ब्रैजिबाथि बोसोरसालियाव दुलाराय ब्रह्म धोरोमनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव समाजारि फोसाबनाय मा हाबाफारि लानाय जादों? गिबियावनो आं सानजारि नोगोरनि बे रादाब बुथुमगिरि गासैनिसिमबो आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखरखौ हरग्रोदों आरो सोंनाय बायदियै देग्लाय बे 44थि बोसोरसालिया जथुम्मानि मेन उद्देश्यआनो जाहैबाय थांखियानो जाहैबाय ब्रह्म धर्मजों लोगोसे जोङो समाज फोसाबनायखौ गोबां हाबाफारि लादों। जेरैहाय लाइमोननि थ्रुयै जोङो गोजानाव थानाय बर' समाज गोग्लैसोनानै थानाय बर' हारिनि रांखान्थि फरायनाय आरो बिनि माखासे दानि वर्क कालचार माने हाबायाव गोदोसोनानै थानाय हाबा गैयालासिनो उरां फारां जानानै थानाय बेफोरखौ जों बोरै फोसाबनाय लाबोनानै गावनो गावनि आथिङाव गसंखांनानै सासे मावथि जानानै गावखौनो फसंनो हायो, लोगोसे न'खरखौ फसंनो हायो आरो लोगोसे समाजखौ फसंनो हायो। बेबायदि नोजोरजों जोङो जेब्लायबो आसा लादों आरो जों सानदों बे 44थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जों माखासे बुहुमनि माखासे कान्ट्रिखौ नोजोर बोनानै नुनायाव बेखौ लाफानानैबो माखासे खोथाखौ सावरायनाय जागोन। जेरै इक'नमिक डेभेलपमेन्ट जों मानो गोग्लैसोनानै दङ, जेरै इडुकेसन डेभेलपमेन्ट जों मानो गोग्लैसोनानै दं। जोंनि मानसिफोरा सरासनस्रायै सोरनिबायाव सोनारनानै थानायखौ नागिरो, जों बेबादिखौ लुबैयाखै। जों गावनो सासे मावथि जानानै बे मावथिनिफ्रायनो जोङो गावनि इक'नमिक फाउन्डेसनखौ मोजां खालामनानै गावनि न'खरजों लोगोसे समाजखौ फोसाबलांनाय आरो मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै सिनायथि होनाय आरो बे गुरुदेबनि आदर्शखौ जोङो मुलुग दरबाराव लांनाय, बे थांखिया नैबे 44थि बोसोरसालिया जथुम्मानि गुबै थांखि होननानै जों सानना लादों। गाहायै नैबे ब्रह्म धोरोमा बुहुमनि मा हादराव दं होननानै नोंथाङा मिथियो? दा नाइबारिं कान्ट्रि हिसाबै नेपालाव एसे जानानै दं आरो ओरैहाय जोङो बांलादेशआव दङ, खिन्थु बिसोरनाव दंब्लाबो बेबायदि जोंनि माबाया सौहैयाखै। जों नैबे फैगौ बे देग्लाय बोसोराव 2020आव बांलादेशसिम थांनायनि मोनसे प्लान लादों। नेपालखौ जों थांखांबाय, नेपालाव जों खेबसे बेवहाय गावसोरनि खावलायनाय बायदि थांनाय बे 2019नि जुलाइआव जोङो थांदों, बेवहाय बेरायना फैदों। बेरायनायाव बिसोरनिफ्राय रिकुवेस्ट मोनसे फैदों, जों देग्लाय हाथ'नाय नङा दे जों लेंहरगोन होननानै नैबे बोसोराव बे 2020आव जों बेवहाय थांनानै बिसोरनो रांखान्थि राव हारिमु आरो गावसोरनि समाज बेबस्था बेखौ जों बोरै फोजौखांनो हायो बेखौ जोङो आस्था होनानै फैनाय जादों। बेखायनो बे बोरैहाय फैयो, बे बोरैहाय डेभेलप जागोन बेखौ लानानै जों मोनसे बेवहाय वार्कशप खालामहैनो नागिरदों आरो बेयो खोब सम्भब जोङो जुलाइ मासाव जानो हागौ। आरो ओरैनो बे बोसोरसालिया 44थि बोसोरसालिया जथुम्मायाव मा जायगानिफ्राय नुजाथिफैनाय जादों? देग्लायनि नैबे 44थि बोसोरसालिया जथुम्मायाव नेपालनिफ्राय फैगोन, बेंगलनि फैगोन आरो बे भुटान खाथिनि बिसोर फैगोन। भुटानानो बे एरिया, फारसेथिं अरुणाचल बिनि फैगोन, ओमफ्राय ओजोंहाय गार' हिल्सनि फैगोन। बे गासै बे खाथि खालानो फैगोन जोंनियाव। ओमफ्राय ओजों नैबे डिमापुराव थानाय बेबो नागालेण्ड जाहैबाय मोनसे स्टेट, बे नाइबारिं स्टेटफोरनिफ्राय बाहागो लाफैनायनि सम्भाबना दं। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै नैबे थामथि बर'जों गोरोबथाखौ नोंथाङा माबाफोर मेसेज हरनो सानो नामा? नैबे जिथु देग्लाय 2020 मायथाइनि दाखालि थांनाय 27 जानुवारियाव जे थामथि बर' एकर्ड होनना बुंदों, पिस एकर्ड होनना बुंदों, बाव ओरैनो जोङो सरासनस्रायै ब्रह्म धर्मनिफ्राय हयथ' रादाबाव मोनखांबाय खोमा, जेब्रा जिथु प्रेस रिलिज खालामदों बेवहाय जोंहा बेवहाय एसे जोंबो मोनसे पार्ट, जे बे माबाखौ लुबैनाया सान्ति प्रक्रियाखौ लुबैनाया जोंबो मोनसे पार्ट। बेवहाय बे मोनसे खोथा ओंखारदों जे जोंनि माबायाव रेसपन्ड होनायानो मोननै अर्गेनाइजेसना गिबि होदों
होननानै बुंदों बेवहाय जोंनिफ्राय दङ जे ब्रह्मफ्रा बे सान्थिखौ लुबैदों मानो होनबा मानसिया मानसिजों अनलायनांगोन सान्थि थालायनांगोन होमबासो बे प्रगति बा उन्नति बा डेभेलपमेन्ट बे फैयो आरो बेखौ लाबोनायाव जों गासैबो मानसिया जों बर'खौल' नङा गासैबो मानसियानो गावखौ मोनसे सभ्यतानि जिबि एबा मा होनना बुंगोन जों बेखौ मोनसे सिभिलाइजेसन गोनां होननानै गनायथि जानोब्ला जों फारसेनिफ्रायनो डेभेलप खालामना लानांगोन रावल' नङा धोरोमल' नङा हारिमुल' नङा बिनि जिथु समाज बेबस्था बे समाज बेबस्थाया जौगाखां गोनोखोआरि जों जौगाखांनाय जानांगोन आरो गावहानो हारसिङै गसंथानो हानाय जानांगोन बेखौ जों लुबैखानानैनो जों सान्थिखौ लुबैदों जेराव सान्थि गैया बाव प्रगति गैया जेराव सान्थि गैया बाव डेभेलप गैया जेराव सान्थि गैया बेवहाय दाङाबाजिया जोबा असान्थियानो असान्थि आरो बेव गावफ्लेनाया बारा जायो गतिके बेनिखायनो जोङो बेखौ साननानै बेखौ जोङो वेलकाम खालामदों दा जाहाथे जायफ्रानाखि सिगनेटरिस जायफ्रानाखि बे सुक्तिखौ रायलायबाय बिसोरो भारत सरकार आरो आसाम सरकारजों जाहाथे मोजाङै मोजां रायलायनानै जाय डिमान्डखौ लानानै बिसोरो लुबैदों सान्थि बे सान्थिखौ जाहाथे मोजाङै इमप्लिमेन्ट खालामलाङो जों बेखौ बिसिनिसिम खावलायहरो बे गोजोननाय थाबाय